टाइमखौ 5 मिनिटल' होदों आं जोबोद दुखु मोनदों 1 घन्टा होनायखौ मोजां मोनदों एसे एनै बखिनानै बारा गोसोखौ मोजां मोना मथामथि 1 घन्टाबासो हिट जायो जियानो जा गोजोननाय मोनदों फुटबलखौबो नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों गोदो नायबोनाय फुटबल आथिखालाव नायनाय फुटबल गोबां सोलायबाय मोजां मोनदों नायनानै आसा खालामो बिथांमोननिफ्राय गोबां जोंना नङाब्लाबो सासे सानै हरिचरन दुर्गा बर' बिथांमोननिफ्राय मोननो हाथों बेखौ आसा खालामनाय जाबाय खनसे आखाइ खबनाबा मोजां मोनो बिथांमोननिफ्राय हरिचरन आरो दुर्गा बर' मोननो हाथों गोजोननाय थाबाय जियानो जा बेसिम फैनानै नोंथांमोनजों नुलायनो थाखाय खाबु मोननायनि थाखाय जाय बिथांमोना बेसिम आंखौ लिंनानै लाबाय बा जोंखौ लिंनानै लाबोबाय बिथांमोनखौ गिबियावनो मान बावग्रोनाय जाबाय जियानो जा मा बुंनो फुटबलसो नायनो फैदों नालाय बक्सिनोबो लिंहरखायाखै नायनो फै होनना बुंहरदों नायनो फैदों आरो फैयाबाथाय चिराङाव दाफैसै होननायखाय गिनानै जोंहाबो गिनाय दंना जिउआ एसेबाबो बेसेन गैया बेखायनो गिनानै खारबोनाय जादों खिलां खिलां रायजोबदोंमोन गाज्रि मोननाङा जियानो जा बेफोरबायदि फुटबल नायनो आं जोबोद दुखु मोनो मोनसे जारिमिन दङ गोदो आफायाबो फुटबल गेलेनानै गोबां नामजादा जानाय आफानि मुंखौ गेग्रे होननानै बुंनाय जायोमोन गेग्रे होननानै बुंनाय जायोमोन जायगायावनो मिथिजाजोबखानाय फुटबल गेलेग्रा होननानै बिदिनो सानसेखालि बुंबाथाय गोसोआ जोबोद गाबनो ओंखारो माइगा मा जाबाय थाखोब्रा रायजोनबांमोन गोदो आफाया जेब्ला बल गेलेनो लांफायोमोन माने गावथ' जोबोद दा बोरायबाय मथामथि थैनो सम जाबाय थैथ'वाखै दङ लेलाय सासे फंबाय दंमोन आंहा गावथ' बल गेलेनो नामजादा जेराव बल खेलाखौनो बेयाव थांथारो जेसेबां खामानि था जेसेबां उसुबिदा दा थेवब्लाबो बल खेलाखौ नायथारगोन दा बेफोरबायदिनो फिसाला फंबायखौ लांफायो जानो हागौ बेबो नायथों फुटबल गेलेग्रा जाथों बेखौ लुबैयोमोन आंथ' गेलेग्रा जाखायासै फिसा सासे एसे लालांथों मायबा डिस्टार्ब होदों लांफाबाय गंनैसो सोलायबावबा मोजां जायो ससे थांबावनो हागोन सार भारा एसे गोलाव दं दा सानसेखालि लांबाय खेलायाथ' बया हिट जादों ओजोंनिया ओजों लांदों ओजोंनिया ओजों लांदों ओजोंनिया ओजों लांदों बिराद हिट जादों गल सोहां जादों फिसालागा सिगाङाव फज'नानै लादों गल सोहां जादों जोंहां जादों फिसालासो दुम बेयावनो आंनि फंबाय गोलाव जाखादों रायजों बिनि थाखायनो फुटबल नायनो फैनो होनबाथाय एसे उसुबिदा मोनो फंबायखौ गोसोखाङो फंबाय जुदि थानायमोनब्ला दिनै जोबोद गोलाव गिदिर जासिगोन बिनि थाखायनो जोबोद दुखु मोनो रायजोफोर जियानो जा नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों लोगो मोनबावथों लोगो मोनबाय थाथों गासैनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर समनि आंखाल गोजोनथों आं सानदोंमोन बेवहाय माने बिराद बुरजा मानसि जागोन होननानै दा सोंबाय नोंथांमोननि जायगायाव मानसियानो गैखाया जाहैबाय जिब जुनारफ्रासो बारा दङ हाग्रा खाथिखाय दा जेखियानो जा बेबायदि सानथिं बाथिंबाथाय माने एसे गिनाय मोनग्रा जाबाय रायजोखौ माने जों मोनानिसो मानसि नालाय एसे लाजिनायबो मोनदों आरो बेबायदिनो सानथिं बाथिं बेबायदि मोनला मोनसे दायलग होनानै खेबसे होसोजादों क'क्राझाराव बिटिसिआव दा मानो होसोजादों मिथियो ना आं ओरैजाय होनदोंमोन आरोखि बै हिनजावफ्रानो होसोदों होसोनायाबो हिनजावफोरखौ ओरैजाय होनदोंमोन आङो बै हिनजावफ्रा खालि जोंनि बिटिसिआव मा रिजार्भेसनल' नागिरग्रा जाबाय माबा चेयारमेननि रिजार्भेसन एमएलएनि रिजार्भेसन माबा एमसिएलएनि रिजार्भेसन बे रिजार्भेसन नागिरबाय थानानै मा जानो जोंना बर'फ्रा सुबुं अनजिमाया खमायलांबाय दं बे बिटिसिआ मालायनि आखायाव थाङोबा माखौ रिजार्भेसन बिनो नोंसोरलाय
एबार बेलेग जाथिया लोब लोब बारायजोब्बाय खखाबाव गांसो गोनांफ्राथ' हरसेयावनो 11 गाहाम जोनोम जायो दा नोंसोरनोबो रिजार्भेसन नांबाय थागौबा जोंना सुबुं अनजिमाखौ बारायहोनांगोन आरो सुबुं अनजिमाखौ बारायहोनांगौबा नोंथांमोनहा गावबा गावनि फिसाइखौ सासेयाव साबा साबा हाबा खालामनो एलाव होनांगोन जोंना बेबायदिनो मा होनदोंहाय बे फैलाया मा होनदों होसोदाहाय होसोदो जाहैबाय आरो हिनजावफ्रालाय आंखौलाय बहा मोननोब्रा होननानै स्ल' मस्ल' खारदाङो उनाव उनफिननाय नायबाथ' हिनजावफ्रा माने लिंथिसेना होसोबायलाय जानाय नोंनालाय होननानै बुंबाय आं खारबाय खारना बासाव फिनज्राब मेन्देलाव हमनानै दोब्ला बुजाबाय आरो बे बुजानाय साननिफ्राय मा मेन्देला लाव बेगर बेराम जाबाय थायो आं थगायाखैलै मेन्देलायासो थगायो दा जायखिजाया समनि आंखाल रायजोफोर दा गोदोथ' दामाने बे फुटबला माने मोसौ सामब्रा मैसो सामब्रा माने मैसो बिगुरनिसोमोन जाहैबाय आबौमोना बुट गाना जुथा गाना बेखौनो सिनायलायनाय जोयोमोननो बोरैबा नांनांगौबाथाय लांगाब थाखायो दा दानियाथ' लबारनिसो मिनियोसो आबौमोना माबायदि फुटबल बेलाय ओरैसो सिख'नो नागिरो तारमाने आजिखालि मानसिफ्रा फिसा फिसा बोलो गैला नायलाय एकदमबारे उन्दै उन्दै गोजा गोदो एकदमबारे बिराद गोजौ गोजौ गिदिर गिदिर बल जोग्राफ्रा दा आर्टिफिसियेल जालांजोब्बाय आरोखि दा जोंनि कालसाराव बेबायदिनो सोलायलांबाय दं हारिमुआवबो गोदो जोंनिया माने मेथाइ रोजाबनाया बेलेगमोन दानिया बेलेग जाहैबाय बे जोंनि जायगायावबो सासे मेथाइ लिरगिरि दंमोन उत्तम चन्द्र खेरखातारि बे सारमोनहा मिथिगोन रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरो बाथौ धोरोमबो फोसावगिरि बिदा दोंसे मेथाइ लिरनानै ओरैजाय सुर होदोंमोन आरोखि संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां बर'नि सुर मेथाइखौ खोनाबानो बे बर'नि मेथाइ बर'नि गान होननानै बयबो मिथियो आरोखि दाना बे मेथाइखौ आब' सुलेखाया लांदों जाहैबाय रेडिअ'आव रोजाबनो होननानै मेथाइनि सुरखौ खोनासंबाय आब' सुलेखा आयो बेखौलाय बोरै रोजाबसै गोसो जागोनसै बेबायदि रोजाबनांगौबा ना आब' सुलेखाया मेथाइनि सुरखौनो सोलायहैबाय रेडिअ'आव खनहैबाय आरोखि दाना आब' सुलेखाया माबायदि रोजाबबाय बे मेथाइखौ संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां ओरैजा खालामबाय सिख्लाफ्रा मोसानांगौ आरोखि संसारनि महरा जाय दा मेथाइनि सुरा गुबैया संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां बर'नि आरोखि बेखौनो संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां ओरैजाय रोजाबहैबाय आरो बे मेथाइखौनो दानि सेंग्राफ्रा ओरैजाय रोजाबबावबाय दाखालि खोनादों आङो संसारनि महरा बेसे मोजां संसारनि महरा बेसे मोजां ओरै जाहैबाय आरो मा रोजाबनो जाखो बर' मेथाइ ना इंलिस मेथाइ आरो दाखालि माबा जोहोलाव नीलेश्वर स्वर्गियारिनि मेथाइखौ बिदिनो खोनादों दालायाव बाननानै जुगुगु दुखारु दाउथु गाबदों दुखारु दाउथु गाबदों ओरैजाय मेथाइ आरोखि बेखौनो माबायदि रोजाबबाय दालायाव बानानै जुगुगु दुखारु दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवालि जिउनि सना बेबायदि जाबाय दा बेबायदि आरोखि रायजो दा बेबायदिनो सोलायबाय दङ खिन्थु जों जेसेनो सोलायगोन गावनि सिनायथिनि एसेनो खोमानानै लागोन आरोखि नोङो रायजो राजा नोंथांमोनखौ बे जोंनि गुबै हारिमुखौ हमथा लाखिनो थाखाय आं खावलायबाय दा जायखिजाया समनि आंखाल बेनिफ्राय आङो ओरैजायसो सानदों प्लेयार बिथांमोनखौ बर' बुजिगोन ना बुजियाथाय प्लेयार बिथांमोननो मोनसे अफारसो होनो नागिरदों आङो दा आंनि आबै आमाइनि फिसाजोआ देग्लाय हाबा जागोन आरोखि फिसाय नागिरनानै मोनाखै बेखायनो नुदों आदा बैयाव माबा चिराङाव थांबा
फुटबल नायनाबा जाय बांसिन गल सोयो बेखौनो आंनि थाखाय नायनानै दोनबोदोंमोन आङो दा ओंखायनो आं फोसावबाय जाय बांसिन गल सोयो बेनो आमाइनि फिसाजोखौ आं होनाय जागोन बिबो नांलायगोन गोजोनथों खुलुमबाय